खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसेर बे समाव सुबुं समाजाव मुगैथाव जाथाय सोमजिखादों जनायाव गावनि आंगो बिसिखौनो फिसाया खास्रि बिस्रि पेट्रल लिरनानै सावदों। आजै फिनायबायदि एकदम हादों लोगो हरि फिनायजों बोथोर बोथोर आंनि बले एखेबारे बारायनायमोन। नोंगौ पेट्रल लुनानै गावनि बिसिखौनो खास्रि बिस्रियै बे समाव सावनाय जाथाय सोमजिखादों जनायाव। जनाय सिमन सापरिनि सिङाव थानाय थामहिनबा पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं खराइबारिनि दुथां लंपट धनन्जय हाज'वारि बे धनन्जय हाज'वारिया गावनि आंगो बिसि मीना हाज'वारिखौ खास्रि बिस्रि पेट्रल लुनानै सावदों आरो बे सावनाया सुबुं समाजनि मोनसे बेरेखा थामहिनबा बे समाव जाय जाथायखौ गुबुन समाव जोङो खोनानो मोनोमोन नाथाय बे समाव बे दुखुनांथाव जाथाय सोमजिखांदों मोनसे बर' गामियाव बे 2 नं खराइबारि सिमन सापरि पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं खराइबारियाव बे गिख्रंथाव थासारिया सोमजिखांदों। थारैनो सुबुं समाजनि बेरेखा बेफोरबायदि लंपट धनन्जय हाज'वारि जाय धनन्जय हाज'वारिया गावनि आंगो बिसि मीना हाज'वारिखौ खास्रि बिस्रि पेट्रल लुनानै सावदों। थारैनो मख'नांगोन जे बिथांमोननि गेजेराव नंखाय दायनि थाखाय थामहिनबा नंखाय नखरनि जे दाङाबाजि फिसा दाङाबाजि जानाय जाथायखौ लानानै लंपट नोंथांमोना नुनो मोनदों लंपट दुथां नैबे सावगारियानो लंपट धनन्जय हाज'वारियानो गावनि आंगो बिसि मीना हाज'वारिखौ नखरनि गेजेराव नंखाय मोनसे दाङाबाजि सोलिदोंमोन आरो बे दाङाबाजि सोलिबाय थानाय समावनो थामहिनबा बे समाव धनन्जय हाज'वारिया जौ लोंनानै फैदोंमोन आरो जौ लोंना फैनाय जाथायखौ लानानै नखरनि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन बाथ्रा बिदान्थे जादोंमोन आरो बे जाथायखौ लानानै गावनि आंगो बिसिखौनो पेट्रल लुनानै बाब्रा जिउ फोजोबदों लंपट धनन्जय हाज'वारि आरो बे समाव ओनसोल नाङैनो बे जाथायखौ लानानै गोबां दाङाबाजि सोमजिदों दुंहाव थासारि सोमजिदों आरो थार बिजिरनायखौ नायगिरदों ओनसोलनि सुबुंफोरा आरो लंपट धनन्जय हाज'वारिखौ जोबथेसालियाव दैथायहरनायजों लोगोसे बेखौ फासि होनांगौ होननानै दाबि खालामदों ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा। बे समाव मोनसे गिदिर खौरां जे गावनि बिसिखौनो आंगो फिसाया पेट्रल लुनानै सावनाय जाथाय सोमजिखांदों जनायाव। थारैनो मख'नांगोन जे मीना हाज'वारि मुंनि सासे सुबुंखौ गावनि आंगो फिसायानो खास्रि बिस्रि पेट्रल लुनानै सावनाय जाथाय सोमजिखांदों आरो बे जाथायखौ लानानै ओनसोलनि बा खाथिनि नखरनि साखाथि फाखाथिफोरा अर जोंनायखौ नुनानै आरो बाब्राबनाय थामहिनबा हस्रिखावनाय जाथायखौ खोनानानै नायफैयो आरो खुनु रोखोमै अरखौ खोमोरनो हायो आरो लोगोनो डिब्रुगड़ देहा फाहामसालियाव लांदोंमोन मीना हाज'वारिखौ। नाथाय बे समाव दुखुथिया मीना हाज'वारिया लामा ससेयावनो लांबाय थानाय समावनो बे समाव जिउ खोमाना लानो गोनां जायो मीना हाज'वारिया। थारैनो मख'नांगोन जे बे समाव 3 फिसानि बिफा आरो बिसोरनि गेजेराव दाङाबाजि जानाय जाथायखौ लाना गावनि आंगो बिसिखौनो पेट्रल लुनानै सावनाय जाथाया ओनसोल नाङैनो सोमोनांदों ओनसोल नाङैनो दुखु मोननाय जाथाय नुजाथिदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव गावनि बिसिखौ जिउ फोजोबनाया थारैनो सुबुं समाज आरो बे समाव आयेन बेरेखा होननानै जों बुंनांगोन आरो बे जाथायखौ लानानैनो ओनसोलनि सुबुङा दाबि खालामदों जे दुथां लंपट धनन्जय हाज'वारिखौ बे समाव फासि होनांगौ होननानै दाबि खालामदों आरो जिउ जोबजासिम साजा होनांगौ होननानै फोसावदों। दुखुथिया नखरनि जे थालांनाय जे 3 गथ' गथाय बे गथ' गथाया बे समाव जोबोदनो गावनि बिमाखौ खोमा जानानै गाबनाय नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे बे ओनसोलनि सुबुंफोराबो बुंदों जे बेफोरबायदि जे सुबुं समाजनि जे बेरेखा खास्रि बिस्रि गिख्रंथाव जाथाय खालामग्रा दुथां दायनिगिरिखौ
बे समाव जिउ जोबजासिम आरो हायोब्ला बेखौ फासि होनांगौ होननानै दाबि खालामनायखौ नुनो मोन्दों। बे समाव न'खरनि सुबुं थामहिनबा बे समाव ओनसोलनि सुबुंफोरा मा फोरमायदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गिबि खेबनि थाखाय बा गिबिसिनै बे आपडेटखौ होनि। जेनेबा 6:40 जादों आरो जाथाया। माबोरै जानाय माने जोंबो न'आबा एसे गोजान माने थिग बै न'आनो आरो जेनेबा बे 100 मिटारसो न'आ गोजान खाथिनिबो मानसि दंनाया ओमफ्राय जेथिया मानसिफोरा गथ'फोरा गाबफ्रावलाजोब्बाय एकदम जों सानदों माने न' खामबाय नामा होननानै जोंबो खारबोजोब्बाय माने जेथिया खारबोबा माने अरा खामगासिनो माने मोदोमाव आं नै दानिबो दहाय खोन्थाखाबाय माबाखौ गस्लाफोरखौ। मा गामि होनो बेखौ दा गोदान गामि आरो खराइबारियानो खराइबारियाव जा 2 नम्बर खराइबारि होनो होमबासो मिथियो आरो जोंखौ। मा मुंमोन बेना मानसिनि हौवानि नामा धनन्जय राभा होनना बुङो हाजोआरि आरो जाय जाथायजों भुगिनांनाय बे इनि नामखौ मोजां सोङो आंबो खाथिनिबाबो मोजां मिथिया माने मा नाममोनथाय राजा मिना। दा दायनिगिरिखौ माबायदि साजा मोननायखौ लुगैदों? आंनिबाथ' एकदमबारे मोजाङै साजा होथारनांगौ माने होनांगौ बेखौ माने एकदम फासिसो होनांगौ आंनि हिसाबाव एकदमबारे ओरैबायदि आं माने बोरैबा मोनथारदों मानसियासो जुदि सावथारनायबा आरो बेखौ आरो मा होनबावनो गोथां जुदि जुदि पेट्रल लुनानै जुदि सावोबा बेखौ आरो मा बुंनो रायजोफोरा एसे आंनि मथेबा बिदि बुंबाय रायजोफोर आरो माब्रै बिसिनियानो जासिगोन माने जोंनि समाजाव मुगैथाव बहुद मुगैथाव जाथाव साननो माने बेफोरबायदिखौ जुदि हगारोब्लाथ' आरो जानोबो हागौ खिन्थु जानाङा बेफोरबायदि दाथ' मानसिया पुरा थैबाय। जोङो फार्स्ट थेलेम मेडिकेलाव लांदोंमोन लांनानै थिग 8टानि समाव मेडिकेलाव मानसि गैया सासेल' मानसि दंमोन ओमफ्राय जानाय नङा इयो खामानि नोंसोर डाइरेक्ट माबायाव लांना रुपसिन लांबाय राटानाव थांबाय ओमफ्राय राटानाबो मानसि गैया गावहाबो डाक्टार गैया होनबाय ओमफ्राय गाव हारसिंथ' हाया ओमफ्राय आरो जनमनाव थांलायबाय। दा थानाय खोनानाय बायदि दा नै दहाय पुलिसफोरा फटाफोर फैनाय आखाइयाव खानानै बोलांबाय माने दा बबेखिनियाव लांगोन माबायाव थानायाव लांगोन बेखौ मिथिथ'वाखै आरो दायनिगिरिखौ हराव खाना दोनदोंमोन नामा? ओहो खायाखै। माबोरै सानै माने मानसियासो जुमाय फेखानाय नालाय जेथिया माबायो कम्बल सिङावसो एरसोनासो उन्दुना थादों गोबाव जौ लोङोमोन जों होमबाबो एसे एनैखौ बुखादों बुनाया जोंबो बुदों आरो गावसोर गथ' गथायाबो बुदों जोंबो आरो बरथो नायना थागोन मानसियासो सावनायखौथ' जोंबो इसेबां माबानो हाया ओंखायनो जोंबो एसे बुनाया बुदों आरो ইয়ার ছোৱালী মইতো বেমাৰ হৈছে মই আৰু বিচনাত শুই আছিলে ইফালে নাতি ঘৰতে ওচৰতে মই বেমাৰ হৈ কিনি শুই আছিলে ভাত অলপ খাই কিনি তাৰপিছত নাতিটো আজি পিনে গৈছে একদম পাহাৰে কিনে ভৰি কিনে একদম পথৰ আহিবলৈ একেবাৰে পাৰাই নাই মই কি হৈছে কাজিয়া লাগিছিলে না কি না একচুৱেলি আমি খবৰ পালোঁ আজি ৰাতিপুৱা এজনী ওমেন নাম মীনা স্বৰ্গীয়াৰী হাজোৱাৰী তেখেত ডিব্ৰুগড়ত ভৰ্তি হৈ আছিলে ডিব্ৰুগড়ৰ পৰা জনালে আমাক যে তেখেতৰ যোৱাকালি তেওঁক হাজবেণ্ডে পেট্ৰল ঢালি জ্বলাই দিছিলে যাৰ ফলত তেখেতৰ প্ৰথমে তেখেতক হস্পিটেল লৈ গৈছিলে তেলামৰ পৰা লৈ গ'ল জোনাই জোনাইত তেখেতক প্ৰাথমিক চিকিৎসা দিয়াৰ অন্তত তেওঁক ডিব্ৰুগড় ৰেফাৰ কৰিলে তো ডিব্ৰুগড়ত আজি ৰাতিপুৱা তেওঁ মৃত্যু হয় তো বৰ্তমান তেওঁৰ ডেড বডি তাতে আছে তেওঁক PM কৰিবৰ কাৰণে পোষ্টমৰ্টেম কৰিবৰ কাৰণে আমি যাৱতীয় ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিছোঁ লগতে তেওঁৰ তেওঁৰ হাজবেণ্ড ধনঞ্জয় হাজোৱাৰী তেখেতক আমি গ্ৰেপ্তাৰ কৰিছোঁ আৰু বৰ্তমান থানা হেফাজতত আছে। কোনটো থানাত আছে? চিমেণ্ট চাপৰি থানাত বৰ্তমান ৰাখিছোঁ। হয় এনেই গড়ৰ সিহঁতৰ কাজিয়া কিবা হোৱাৰ কাৰণে হৈছে বুলি ভাবেনে নে কেনেকৈ হৈছে? নাই সেইটোৱে ঘৰুৱা কাজিয়া পাৰিবাৰিক কণ্ডল আৰু পাৰিবাৰিক কণ্ডল ইন দ্য চেন্স মানে হাজবেণ্ডজন প্ৰায় তেওঁ ল'ৰা ছোৱালী প্ৰায় কোৱা মতে এনিটাইম মদ খায়ে থাকে নিচাতে থাকে
আৰু কালিও সেনেকৈ নিচাত থাকি ঘৈণীয়েকৰ লগত কিবা এটা কথাত বাক বিতণ্ডা হোৱাত ঘৈণীয়েকৰ লগত তৰ্কাতৰ্কি হোৱাত খঙৰ ভমকত আনি পেট্ৰলত প্লাষ্টিকৰ সেই পেট্ৰল থোৱা আছিলে সেইটোকে আনি তেওঁ ঘৈণীয়েকৰ গাত ঢালি দি কাষতে মানে ঘৰৰ ভিতৰতে ঘৰটো দেখিছে আপুনি টকৌবতৰ ঘৰ তো কাষতে আপোনাৰ কিটচেন আছিলে কিটচেনৰ পাকঘৰৰ জুইটো লগাই দিয়াত পটককৈ পেট্ৰলৰ জুই আবৰি ধৰে তেখেত মানুহজনগৰাকীক তো মানুহগৰাকী ওচৰৰ মানুহে যথেষ্ট চেষ্টা কৰিছিলে আৰু লগে লগে জুইকুৰা নুমুৱাই দিছিলে কিন্তু তেওঁক হস্পিটেল লৈ যাওঁতে তেখেতৰ ডিব্ৰুগড়ত মৃত্যু হয়